जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोल हिसाबै मोनसे जोङो बिथा मोनबाय। बेनि अनगायैबो आरोबाव बड'लेण्ड टेरिटरिनि बाहेरायाव थानाय ओनसोलखौ नायनो थाखाय मोनसे आरोबाव जोङो मोनसे बेंखनथाय जों मोनबाय, क्षमता जों मोनबाय। सारा आसामाव थानाय जों लुबैनाय बायदियै जोथोन लानो थाखाय जोङो सासन बेबस्थाखौ जोंनि आखायाव जों लाबोनो हागोन। गोबां बिमा बिफा, फोरोंगिरि, दिथागिरि गासिखौबो लोगो हमनानै जोङो जाथियाव सोलोंथाइनि गोनांथिनि सायाव जों सरसा खालामदों आरो जोङो मोनसे जावरिखांनाय जों लाबोनो नाजादों। दिनै आंहा गोजोननाय मोनदों जे फैयै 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 बे धाराखौ दुलाराय बर' फरायसाफोरा हमथाबोबाय थादों, खामानि मावबाय थादों आरो दिनै जोंनि गेजेरावहाय सोलोंथाइनि हारा बांबोनिफ्राय बांबोबाय थादों। खालि बांनायल' नङा, गुनाबो बारायदों। गुन गोनां सुबुङाखौ दिनै जोङो मोननो हादों। जोङो प्रथम 2006 मायथाइयाव जेब्ला जोङो हिसाब खालामो, मेट्रिक पास जानाय खालि 666 थागौमोन। बै समाव जों हिसाब खालामदोंमोन, उकिल फरायनाया 100 जनानो गैया, डक्टर फरायनाया 100 जनानो गैया। जों हिसाब खालामजोबदों। जों आरो बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो जाथि जानायनि, खिन्थु नोङो बे नोंनो नांगौ बिथिंफ्रा जुदि जों थिग खालामनो हायाबा, गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै, जाथि जानायनि बाथ्रा बुंनानै जों आगोर मोननाय नङा। दिनैहाय जोंनि समाजाव फारफ्रोमबो बिथिङाव दिनै अफिसारनि बाथ्रा बुंदों, डक्टर, इन्जिनियारनि बाथ्रा बुंदों, दिनै बारायबोगासिनो दङ। जों मोनसे गोजौ थाखोआव दिनै फैबाय। फैयै जोङो ओरै मिंमां लाजोबनानै साइकेल रेडि खालामनानै सोलोंथाइनि सायाव हयथ' सोरबा सोरबा एसे एसे गोसोआव थागोन। आरो बे साइकेल रेलि खालामनायनि जे गोसोखांथि, जोङो 2500 किल'मिटार साइकेल सालायदों, 2500 किल'मिटार जोङो साइकेल सालायदों। गलाघाट, धेमाजि, गासैबो गवालपारा, जोंनि बिटिसि ओनसोल दानि जोङो साइकेल सालायनानै सोलोंथाइनि सायाव मोनसे जांख्रिखांनाय।